मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बाख्नायजाथाव हाबाफारि गावनि स्पिननि रां बाहायनानै सिब्रुबारि ओनसोलनि गोबां सुबानि लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल गारनानै फोसाबनानै होदों बिथां राकेश ब्रह्मआ। बाक्सा जिल्ला 23 नं दिहिरा बियाब सिब्रुबारि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे गामिफोर फारियै माइनावपारा, अन्थाइबारि, खलबारि, कथबारि, दैमुगुरि आरो सुबानि लामाफोरखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि स्पिननि रां बाहायनानै सेन्ट ग्रेभेल गारनानै फोसाबनानै होयो। बेबायदि मोजां हाबानि थाखाय सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ साबायखर बावनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बेबायदि मदद होलांबाय थानो खावलायहरो। मख'जाथावदि 23 नं दिहिरा बियाबनि MCLA घनेश्याम दासआ बे लामाखौ थांनाय समफोराव फोसाबनानै होआखैमोन। बेनि थाखायनो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ रायजोनि खावलायनाय बायदि बे लामाफोराव सेन्ट ग्रेभेल गारनानै फोसाबनानै होयो। ओनसोला जाबाय सिब्रुबारि होनना बुङो। दिहिरा BTC बियाबनि 23 नं दिहिरा समस्तिनि सिङाव थानाय दिहिरा प्राइमारिनि आन्दाराव गोलैयो सिब्रुबारि होननाय ओनसोला। दा बेवहाय थांनाय समफोराव जों सरकार दंमोनब्लाबो जोंहा माने दिहिरा समस्तियाव जोंनिफ्राय EM गैयामोन बा MCLA गैयामोन दिहिरा समस्तिनिफ्राय। बिदि हिसाबै जोंनि माखासे प्राइमारिनि बा समस्तिनि माखासे बिथोरनि लामाफोरा मावजायाखै, जायनि थाखाय जों माने दिनै जोंहा गुबुन समस्तिनि बा मुसलपुर समस्तिनि अर्थात दानि जोंहा BTRनि EM मानगोनां बिथां राकेश ब्रह्म बिथांनि गावनि फैसाजोंनो गावनि पकेटनि फैसाजोंनो मदद हेफाजाबाव जों दिनैहाय नैबे सिब्रुबारि ओनसोलनि किसुमान गामिनि किसुमान सुपानि लामाफोराव जों बिथांनि अननायाव माने सेन्ट ग्रेभेल गारनानै होदों। जोंहा थांलाय फैलाय गोबां उसुबिदा जायो रायजोफोरा, बाजाराव थांनाय फरायसाफोरा फरायसालियाव थांनाय, जोंहा गामि ओनसोलनि किसुमान फिसा फिसा लामाफोरा अखा हाबाथाय दैज्लां बोथोराव बिराद गोबां हाब्रु जायो। दा बिदि हिसाबै जों हान्थिनो एसे गोब्राब मोनो। दा बैफोरबायदिखौ नाहरनानै जोंहा दानि BTRनि EM राकेश ब्रह्म बिथाङा गावनि पकेटजोंनो फैसाजोंनो सेन्ट ग्रेभेल गारनानै होफैदों आरो। दा बिदि हिसाबै जोंहा रायजोफोरा दिनै ज' ओंखारदों लामाखौ गावबागाव लामाखौ फाहामना लानो। बेखिनियानो। MCLAथ' जोंहा दिहिरा हिसाबै GSPनि दंमोन घनेश्याम दास होननाय। दा बिथाङा जोंनि फारसे माने एसेबो नायस'नासै आरो थांनाय समाव। बेनिखायनो जोङो दिनैहाय गुबुन समस्तिनि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बे एरियायाव जेनेबा गावनि फैसाजोंनो जोंनि लामा सामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल गारनानै होफैदों आरो। दा बिथांखौ जोङो माने सिब्रुबारिनि रायजोनि जानानै बिथांखौ जोबोर साबायखर जासिहरदों। दा रायजोफोरा मोजां मोनदों। फैबाय थानाय समफोराव माने जों बिथांखौ हानायमानि हेफाजाब होगोन। लामा सामानि खेथ्रआवथ' जोंनि बे ओनसोला आगोलनिफ्राय गोबां माने गोग्लैसोनायमोन, खिन्थु दिनैनि समाव जोङो बे सरकारजों थाफानानै जों दा दिनैनि समाव जों मावफुंजोबनो हायाखैबाबो जोङो बेवहाय नैबे साननैसोआवनो जोंनि सिब्रुबारि ओनसोलाव आसाम गभर्नमेन्टनि सिङाव मोनसे गुडविल होननाय स्किम दङ लामा। बे गुडविलखौ मोनसे मोनफुंनो थांबाय, नैबे साननैसोनि उनावनो बेखेवनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि सिब्रुबारि ओनसोलनि माखासे लामाफोरा जोंहा प्रधान मन्त्रि आवास सरक जजना होनना बुङो, सेन्ट्रेलनि मोनसे फान्ड दङ स्किम। बे प्रधान मन्त्रि आवास सरक जजनायाव माखासे लामाफोरा हाबबाय। जों सानो फैबाय थानाय समाव माने मोनफुंगोन होननानै।